मोसा नोंनि रावानो आंनि बेरे मोदै बांखि रायज्लाया Mana pita dia? Mana pita? Saya sendiri masa kang nana. Ayo. Nala. Bilang ya. Isi mudang. Jika sebenarnya saya berbila maklum. Biar. Yang mau nirimun. Saya. Mari jika. Kocun kamu mbak. Saya nala. Lazim ya. Nah, जोंना प्रेक्टिसा जोब्बाय ओमफ्राय दायो जोंनिया दङ थाइजौ खाजि प्रेक्टिस दायो जिगिर फालु खारनोसो जानो हागोन उदै सुदै आलु खावजोबगोन आंथ' गिदोसो ओमफ्राय बे आंनि बानलु गैया आं बारा बानलु जानो हाखाया ओमफ्राय नै माबाया थाइजौ खाजि खालामग्राया लोदो सिं खोमसि नुदों ओमफ्राय है गिता खोमसि नुदों फै बाराव लाना फै टेबोलखौनो लाबोना आरामसे दोननानै जागोन दै लोंग्रोगौमोन आं दैया होनोमोनलाय बोरै मोनखो मोसानानै मोजां मोनदों नोंथाङा थाइजौ सिगोन नायनायजों मोजां हम जोंहा दिनै बेरायनो थांनो थाखाय बिराद रेडि ओमफ्राय ओंखाम संसै होननानै लालायलायबायमोन आङो जोंहा 7:30 थांनायनि टारगेट नालाय ओमफ्राय दा अखायानो ज्राव हाना होबाय नै दा मा जाबावगोन मिन्थिला जिखिजाया दसे नेथ'नांसिगोन आरो अखाया दायो एसे फिसा जाबावबायसो दहायथ' ओरैबायदि ज्राव हाथारबायमोन बानपानि फुङाव सिखारनानै मोखां सुनानैल' दोङो आङो जेबो फुनाखै मोखाङावबो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय जोङो दायो माबायावहाय थांगासिनो दङ आरो ससे लामा मोनफैबाय न'निफ्राय ओंखारबोबाय मा होनो बगामाथियावहाय थांगासिनो दङ बगामाथियाव थांनो होननानै बेसेबांबा गोबावनिफ्रायनो साननानै दंमोन नाथायबा टाइमफोराबो मिलायाखैमोन नालाय दाखालि सान्दुं गोसा जरावहाय थांनो होननानै सानदोंमोन टाइम मिलायासै ओमफ्राय नै दा बोथोराबो एसे माबासो जाबाय थान्दा दा जाबाय आरोना ओमफ्रायो बगामाथियाव थांथ'नो खाथि खालायाव बिदिनो बेरायग्रा जायगा दंबावोना जोहोलाव पार्क आरो ग्रासलेण्डफोर दङनो ओमफ्राय दा नुफेराखैना आंबो बेफोरावबो थांगोन होननानै सानदों ओमफ्राय जों थांनायजोंनो लोगोसे एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय बेयावहाय माबायाव गारियाव लोगोफोरबो दङ बे लोगोफोरा दाखालि बावैहाय आंजों मिउजिक भिडिअ बानायदोंमोन ना बिसोरबो आंजों हेल्प होफाबाय थानायखाय खस्थ' खालामबाय थानाय एसे बेरायनो लांफानोसै होननानै लाना फैदों आरो ओमफ्राय जोङो बेयाव बेरायनो थांनायनि जाहोना माबासोमोन आरो जों गासै 12 जनसो लोगो लाखाबायमोन थांनो होननानै गारि भारा सारा हमखाजोब्बायमोन जोङो ओमफ्राय दा गासिबो टाइमा मिलायलायादि ओमफ्राय टाइम मिलायलायियावहाय सानै केन्सेल जाबाय ओमफ्राय दा मानसिफोराबो खम जाबाय नालाय ओमफ्राय जोङो खम जानायखाय जोंहानि गारिखौनो लानानै दायो थांगासिनो जोङो मानसियानो गोजा नुजोबलायदो कालार होदोब्रा कालार होदो नै दायो जोङो थांगासिनो दाबो सहैथ'वाखै लामायाबो गोजान नालाय ओमफ्राय थांगासिनो आरोना ओमफ्राय जोङो दिनैबो ब्लेक गानजोबदों गासिबो ओमफ्राय र' जोंनि गारियावहाय सोर दङ गारियाथ' जोंनिल'खासो ओमफ्राय सोर दङ एसे देखायनोसै आरोना एसे खोन्थानोसै आरो नामफोरखौ नैबे खनायाव जनाया माबा बड'सा गामि खाथिनिनो एक्टरबो ओमफ्राय मेकआप आर्टिस्टबो बिदिनो आरोना ओमफ्राय नैबे सासेया माबा गपिल बर' बेबो बिदिनो मिउजिक भिडिअफोर बानायो एक्टरावहाय ओमफ्राय नैबे सासेया माबा गिता दैमारिसोनो बासुमोनलाय गिता बसुमतारी बेबो एक्ट्रेस फिसा बिदिनो मिउजिक भिडिअफोर बानायो ओमफ्राय नै खनाथिजाय दङ माबा जुनुन स्वर्गियारि केमेरामेन ओमफ्राय नामा बिनिया जोंसारबो आरो ओमफ्राय आङो बांसिन जुनुनखौ गाबज्रियो जोंसारा जाहा मुथुनियाबो नालाय नामा बिनिखायनो एखे जागोन होननानै आङो जुनुनखौ बांसिन गाबज्रियो आरो ओमफ्राय माबा केमेरामेन आरो बिदिनो मा
Hamudu driver nङाब्रा producer driver बो होनजायो गारि सालायनायखौलाय आरो driver होनखायोखा ओमफ्राय My lovely husband my lovely husband नै जोङो जाग्रा लादों लानायाथ' जोङो न'निफ्रायबो लाबोखादों फिसा फिसा जाग्रा ओमफ्राय मा लाखिथाय मुथुयाव Sprite नङा बे गोसोमाव अमा बेदरफोर बायदि अमा नङा मा बिलाय बेयाव माबा दङ अमा एवनायफ्रा खानांलाय दां देखायलाय पप egg pop बेनिफ्राय पनिर pop egg pop पनिर pop पनिर pop egg pop ओमफ्राय Sprite Sprite ओमफ्राय बे गाजिबुद ओमफ्रायो real mango juice ओमफ्राय बिलादान बेखिनि आरोना ओमफ्राय आरो जों न'निफ्राय जाग्रा लाबोदों बेखौ दा उनाव देखायहैगोन नों मा लाबोदो नों पुस्का ओइ बड'सेया मा लाबोदोंमोनलाय लाबोदोलै सेफ बडासो लाबोदो जग ओमफ्राय मामोनलाय जग ओमफ्राय संख्रि फानलु जग ओमफ्राय संख्रि जेनेबा इनिया जग आरो संख्रि फानलु ओमफ्राय बेखौ मानो लाबोयो जग ओमफ्राय संख्रि फानलुखौ मानो लाबोदो ओमफ्राय नै बे गिटारानिया आलु बाथोन लाबोदो आलु बाथोनखौ मानो लाबोदो नोंलाय पानापुरि जानांगौ नामा ओमफ्राय नै बिथिंजाय माबाया फोरमोनलाय नै जोंना मिस्टार जोंसोर बसुमतारी जुनुन सुरगियारिया मा लाबोदोंमोनलाय नों मा लाबोदों माबा लेमु लाबोदों ओमफ्राय बानलु लाबोदो संख्रि लाबोदो ओमफ्राय प्लास्टिक गांसे लाना फैदो ओमफ्राय गयखौ सोर लाबोदों नों फाथियालाय फाथि गैया दे माबायाव मोनफैबाय बगामाथियावहाय जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय नैबे माबा मन्दिर आरो बाथौ मन्दिर ना मा मन्दिरथाय बाथौ मन्दिर ओमफ्राय नंमारगौ बाथौ मन्दिर जै आफाफोरबायदि लिरनाय दङ ओमफ्राय जों दायो बेयावहाय हाबहैनोसै आरोना बेनिफ्रायनो फार्स्ट जागायलांसै जोङो इथिंजाय थांथ'वाखै बेयाव हाबनानै ओरै थांसै आरो मा दङ ओरैनोथ' नुनायाव इसिबां जेबो गैसोआ बायदि मोन्दों आङो दिनैसो फार्स्ट टाइमखा फैनायाबो ओमफ्राय हाबहैनोसै आरो इयाव ओमफ्राय बैफोरथिंजाय फिसा फिसा दखान दङ दखानखौ देखायहरलाय माथो नै दायो जोङो बे सिरिजों थांनो नागिरदों ओमफ्राय ओरैनोथ' बे सिरिया मा होनो बिराद खायलें खुइलें आरोना बिराद गोजौबो बेसे गोजौ मोनथिला इथिं नुहुरनायावथ' जि गोजौ नुखादों ओमफ्राय जोङो दैबो लाखाबाय बिथि गाखोलांनो थाखाय ओमफ्राय बेयावहाय गाखोलांबोला जोङो माबा मोनहैगोन आरोना मामलाय बुद्धदेबनि मुर्ति बेसिम थांनो नागिरदों आरोना रेडि ना नोंसोर रेडि नोंसोर सानैया रेडि नों मुटुआ रेडि दे रेडि बालाय नोंसोर दे आवगायग्रोदो अनजिया लासाव दा फार्स्ट मोनहैगोन अनजिया होमबा आं जागायग्रोनोसै ओइ दे ओरै लारि आखाइ हमदो दे ओरै हमनायलाय ओरै लारि देलाय हमलाय ओइ लारि हमब्रा Hai muni bayang muni kena metua. Hai nak ada macam? Hai sih, मोजां नुयो. ससे मोनफैबाय जोङो ओमफ्राय ओरैबादि मेङो ससेयावनो देखायहरलाय सिरिखौ
गोजौ मानि मोनफैबायथ' मेथाइ दामै दामै थांगोन र' होनबासो बोलो मोनगोन दोंसे मेथाइ दामनानै थांगोन बानायबा हा ओइ बेलेगाव नुयोना दै जोरै फैफालायनाया मोनसे माबा दङलै खेला दैजों फैफायो आरोना माबा सानिफ्राय नाला मोजां बानायनाय आरो ओमफ्राय दैया बोहैबाय थायो अट'मेटिक आंखौ लानाङा गुस्लादां आंथ' बाक्सायावसो हेलौ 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 जोङो जगासिनो दामलेब्ले बेथिंथाब्रा इमान खाथियाव थांना जोङो गोजौआव मोनफैबाय जेन तेननो बिराद मेंबाय आरोना बेसे मा होनगोन बेसे गोजौथाय बियो खै मिटारसो गोजौथाय स्टेपखौ साननांगोन बिराद मेंबाय आरोना ओमफ्रायो गोजौआव मुर्ति दं नालाय ओमफ्राय मुर्तिखौ एसे देखायनोसै ओमफ्राय गोजौनिफ्राय गाहायावहाय नाहरबाला भिउफोरखौ माबायदि नुयो बेखौ एसे देखायनोसै ओमफ्राय जोङो रिल्स बानायनो गोसो जाबाय आरो बेयाव फैनानै रिल्सबो ओरैनो सिम्पोल बानायलांसै आरोना बे मुर्तिखौ देखायनो मा फिथाइ थाइ नै सिरिनानै दङ हा फिथां नै फिथाइफोरा जे सिरि खानानै दङ आरोना ओमफ्राय आंखौ आपेल फिथाइ होननानै खिन्थादों आरो इसोरो आपेलथ' नङा बियो मा फिथाइ मोनथिला आरो मोजांखौनो नुवाखै खोमसि नुदों मिथियो नै जि ख्रि थायना दोनखायो जाथावनासोना मासोना जाग्रा नङा नामाथाय मानो खनलाबायखो इलाय मेरला सिरनाय दं दा आपेल बायदियानो खिन्थु आपेल नङा आरोना माबाया जायो खोमा मैदेर जायो खोमा जोङो मोनसे रिल्स बानायखांबाय ओमफ्राय ओरैबायदि मेंबाय हाय बेलाय मा बे नोंनि नों लाबोनाय आयाव नासि लाबोखाबाय हाय नायसो थ' ला बे दैखौबो लादो सोरबा नै जोङो मा जाग्रा लाबोदो बेखौ एसे देखायनोसै नै बेनिफ्रायनो जागायनोसै बियो काबलि बुट ओमफ्राय बेयो मा बिलाय रियेल जुस ना रियेल मेंग' जुस ओमफ्राय नै बियो स्प्राइट ओमफ्राय बियो थिनथ्लां ओमफ्राय मा हैथाय लुतो आं बारा मिथियालै थिनथ्लां संख्रि बानलु माबाजों फुसकाजों जाग्रा ओमफ्राय नै माबाया गिताया आलु बाथोन देना लाबोदो माबाजों फुसकाजों जानो आरोना नै फुसकाया ओमफ्राय नै बे माबा बड'सा लाबोदों बुट पियाज बानलु लगाय गथाय ओमफ्राय सामब्राम ओमफ्राय बे मामोनलाय पप माबा मा पपथाय जिखिजाया पप आरो पनिर पप ओमफ्राय बे मा पप हा हिपप बेबो पप ओमफ्राय नै बियो दाउदै ओमफ्राय दै बेयाव मा दङ गैला बेयाव गैला ना गैला बेखिनियानो आरोना जोङो जाग्रा लाबोनाया ओमफ्राय दायो जोङो जासिगोन मानसिफोरखौ एसे खेबसे देखायबावनोसै जानो थाखाय गासिबो खावथुं जना दंजोबो नै गिबियावनो जुनुन सरगियारि जोंसारबो बिना नामा जोंसार सरगियारि जुनुन सरगियारि स्टार्ट दा जागायदो गुरुदेव माब्रै टेस्टि ना दे लुटुआ माखौबा मोनसे जागायदो माखो दे र' दै मोनसे सासे जागायनांगौ दै गासिबो बेलेग दे
जागायदो अ बेखौ हायग्रा माथो माबा थानांगौमोन ना सामुस बेखौ बेनो बानायदो आरो ना बेखौ बेनो बानायदो आयु आयु ओमफ्राय नै गिटारानिया आलु बाथोनखौ बानायदो दे संख्रि नांदो ना नाखौ सोलालाय दायो जानानै सोलानानै देखाय नै आलु बाथोन नांबाय दा नै बड'सेया बेखौ बानायदो बुटखौ दे जानानै खिथालाय दे ओमफ्राय बेयो दावदैखौ बानायाखै दावदैखौ आंसो बानायदो नांबाय ना मुथुआ माखौ बानायदो मुथुआ जेखौबो बानायाखै बियो बायनानै होदो आरो ना नैबेफोरखौ ओमफ्राय नैबे दावदैखौ आं बानायनायमोन ओमफ्राय दा उनावहाय जानोसै जहैनो जों जानायखौ जागायनोसै लोगोफोर जबोरा आलु आखै आं खोथिगनिसो मोनदों आं जाबायलै रकेटसो जाबावनो बेरेसिया गैखाला दा न' जाबा ओमफ्राय जाखांजोब्बाय ओमफ्य जाखांनानै दा गय जानोसै आरो ना ओमफ्राय नोंनिया हाबाफारिया गय खावनाय होनदों हाबाफारिया गय खावनाय जेबो मावाखैमोन नालाय गय खावनोसै आरो गया जोंना थाइथाममोन ओमफ्रायो थाइसेखौ जों दहाय लामायावनो जाबोदों आरो ना दायो थाइनैल'सो सिखायाबो गौथारा बो आरो माथो गोबावथारसो ओइ लुटुसिं नों फार्टिखौ बहा लादो देलाय देखायनाय हेर दे बिसि नोंना फार्टि बिसिनाय हाबाफारि आरो लोंनाय हाबाफारि लोंनायानो जोबाखै बिनिया थिगसे लोंखादों ओइ नांथागोनलै नै जोंना गया खावखांबाय ओमफ्राय दायो दे सोरनिया मायामोन दे हानना लादो दे सायदि गोदोद्रायदां दे फिसाखौनो जा नोङो गथ' मानसि बेखौ जागोन आं नोङो जादो नै बड'सानिया लादो दहायनिया नै बड'सानिया बे गिदिरानो आंनिया बे नै गया नै लादो फैला न' गेस्राला नै जोंना जानाया फिनिश बेयाव दावदै दंमोन दावदैयाबो गैला दावदैया गासै 12तामोन पुस्का दंमोन बेयावहाय पुस्कायाबो गासै माबामोन 100ता बारामोन आरोना ओमफ्राय पुस्कायाबो गैला ओमफ्राय नै बुदा गरनैसो दंबावो ओमफ्राय नैबे जोंना पुस्का जाग्रा रोसिया आग्लायदों बेखौ लोंगोन आरोना ओमफ्राय नै बेयावहाय आलु बाथोनमोन आलु बाथोनाबो गैला नै माहाय दंबावो सोलागोन बेखौ र' ओमफ्राय ओयो फबा जाला नोङो जाना जा सानिखौबो खालामना जा बारा नाङाखैथ' ओमफ्रायो नै बे स्प्राइटखौ लोंथ'वाखै माजाखौबो लोंथ'वाखै दे लोंसै बेयावबो बगामाथिनि दैयावथ' मानसिफोरा बिराद दुगैफायोना ओमफ्राय जोंहाबो दुगैनो होननानै दुगैनायनि ड्रेस लाबोखादोंमोन आरो आङो दख'नाबो लाबोदों दुगैनायनि ओमफ्राय साबोनबो लाबोदोंमोन ओमफ्राय दा दैया बै आगोलाव बायदि नङामोन न' गोसोम दाबायदियाव गोसोम फैखायो दाबायदियाव गोसोम ओमफ्राय दाबायदियाव दुगैया ओमफ्राय आगोलाव बिदि गोसोम फायामोननो ओमफ्राय दाबायदियाव गोसोम फायखायोनो ओमफ्राय बे दैया लेथ्रासोनो आरो ओमफ्राय आंलाय बेयो एनि टाइम बिदिनो खादां होननानै सानदोंमोन ओमफ्राय दुगैनो होननानै सानबाय थादोंमोन नाथायबा दैया लेथ्रानो ओमफ्राय दुगैनो होआसै आरोना गैला दुगैनो मोनला जोङो दायो बिनिफ्राय थांसै बेलेग जायगायावहाय Ready? 1, 2, 3.
टिकेट हरदो 6 जन मेल फिमेल बेलेग बेलेग नामा ना सेम ना बेसेबां 120 टाका ना जोङो बगामाथिनिफ्राय नैबे जोहोलाव पार्कआव फैबाय जोहोलावपुरि न' जोहोलावपुरि पार्कआव फैबाय जोङो बेयावबो हाबगोन होननानै दहायनिफ्रायनो सानबोखादोंमोन खाथि खासि नालाय बारा गोजानबो नङा ओमफ्राय नै टिकेटबो लाबाय आरो जोङो गासै 6 जन नालाय ओमफ्राय 6 जनावहाय 120 टाका लाबाय ओमफ्राय सिङावहाय माबायदि बायदिथाय मिन्थिला दिनैसो फार्स्ट टाइम ओमफ्राय हाबहैनोसै आरो ओमफ्राय नै जोङो ड्रेसखौबो चेन्ज खालामबाय जोङो न'निफ्राय ड्रेस लाबोखादोंमोन आरो बिदिनो टाइमफोर मिलायोबोला एसे रिल्सफोरबो बानायगोन होननानै लाबोखादोंमोन ओमफ्राय एसे मिलायमारदों टाइमालाय ओमफ्राय मोननैसो फिसा रिल्स लानाय जाबाय आरोना बेफोरथ' आरो आजिखालि जाखायोखा रिल्सआ ओमफ्राय जोंनाबो रिल्सआ लानाय जाबाय ओमफ्राय दायो बेयावहाय सिङाव हाबहैनानै बेयावबो मिलायबायबा एसे रिल्सफोर लागोन होननानै सानदों नै बेयाव सिगाङाव दै जायोमोनलै दायो जाला तामुलपुर जोहोलावपुरि पार्कआव माबोरै नांदों बेरायनानै मोजां ना मोजां फैखांबाय सिगाङाव फैनायालाय जों सिगां जि समाव फैदोंमोन बे समाव कमप्लिट जायाखैमोन आरोना दिनै कमप्लिट जानायखौ नुफैबाय मोजां नांदों गासैथिंबो गोजा बिबार गोजा आरो गोथां औ ओरैबो देखायदो नै बिथिं शुटिं खालामनो एक्टर एक्ट्रेसफोर फैनानै दङ बहानिफ्राय बिथिंबो दङ एक्ट्रिस एक्टर हेलौ मेथाइ दामगिरि Ready? 1, 2, 3, बोथोरानो बिराद गरम बिराद मेंबाय नै गोलोमनानै जाखाला जि सिग्लाबजोबलायलायबाय आरोना ओमफ्राय आरो गोलोमनायाथ' गोलोमदो आरो अखाबो फिसा फिसा थाइफ्रिबाय दायो जोङो मोननैसो रिल्स लाखांबाय ओमफ्राय दायो जोङो बे जोहोलावपुरिनिफ्राय थांनोसै उखैबायबो उखैनाया ओमफ्राय बहाबा साहाफोर लोंलांसै एसे खामफोर जालांसै आरो गथ'फोरा मेंग्लिजोब्बाय गथ'फोरखौ देखायनालाय गथ'फोरा मेंग्लिजोब्बाय होमबालाय फै जोंहा गारियाव